हा गोबाव सम संग्राम खालामखांनायनि उनाव समाजजों गोरोबनानै थाफैनाया गोरलै नङा। जोङो गोबां बेले-बेजे लामाजों थाबोनायखाय हरखाबै जोङो माने एडजास्ट जाफैनो एसे गोब्राब जादोंमोनब्लाबो दा जोङो फ्राय एडजास्ट जानायाव दङ। दिनै जोंनि गोबां सोद्रोमाफोरा गावबा गाव माने थांनानै थानायनि राहाखौ लागासिनो दङ, मावगासिनो दङ। फिसा गेदेर बिदि खामानिजों खोथा गैया, जाय जेरै हायो ओरैनो मावनानै दा समाजजोंहाय गोरोबनानै सोलिफागासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे आङो बेखौल' बुंनो सानदों, जोङो संग्रामखौ खालामदोंमोन भलुन्टारिलि। जोङो आं मोनजा बा दा मोनजा जाथिया थांनानै थाथों होननानै जोङो थांदोंमोन। जोंबो खुनु बेथन लानानै बा माबा मोनसे लानानै बिनिमयआवहाय जोङो बे संग्रामखौ खालामाखैमोन। बर' हारिनि थाखाय खालामनाय जादोंमोन भलुन्टारिलि। दा जोङो संग्रामखौ खालामखांनायनि उनाव थांनानै थानायखाय जोङो सफैफिनबाय। दिनैहाय जोङो बे सुक्तिखौहाय खालामनानै लाबोबाय। बे सुक्तिनि गेजेरजोंहाय गोबां रोखोम माखासे जोङो मोननो हाबाय। बेनो जोंनि थाखाय जथेस्थ'। दा सरकारा जोंनो मा होयो मा होआ जोङो बिनि सायावहाय जेबो बुंनो गोनां गैया। मानो होनोब्ला जोङो भलुन्टारिलिसो मावहैनाय जादोंमोन नालाय। खिन्थु जुदि जोंनो थांनानै थानायनि थाखाय सरकारा जोंनो बायदि रोखोम सुबिदा होयोब्ला मोजां, जोङो बेखौ आजावगोन आरो। दा जोङो रायजो राजाखौ बा जोंनि सोद्रोमाफोरखौ आङो बेखौनो बुंनो लुबैयो, दिनैनि जेनेरेसना जोंखौहाय माने बे संग्रामनि थाखायहाय जोंखौ बाख्नायब्लाबो हयथ' 100 बोसोरसोनि उनाव सोरबा जोंखौहाय गोसोखांगोन, नैबे बिथांमोना उमुक जेनेबा रन्जन दैमारिमोननि टाइमावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन, गबिन्द सारमोननि समावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन, प्रमद बर' बिथांमोननि समाव बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन। बेनो जोंनि गोग्गानाय आरो। जों माने दावहा नांनो मोननाया खाफालनिसो खोथा। बयबो सुबुंफोरा माने दावहा नांनो आन्दलन खालामनो मोना। गोबां मानसिफोरा माने महात्मा गान्धीनि समावहाय जोङो आन्दलन खालामदोंमोन बुंनानै लायो, सोरबा सुभाष चन्द्रनि समावहाय आन्दलन खालामदोंमोन होननानै बुंनानै लायो। जोंबो बिबदिनो माने सानसे जोङो गोग्गागोन। दिनैनि जेनेरेसना जोंखौ बाख्नायाब्लाबो 100 बोसोरनि उनाव सोरबा बाख्नायोब्ला बेनो जोंनि थाखाय गोग्गानाय आरो। जोंनि लुबैनाया बेनो, जोङो बयबो साफा साफा जोङो जारिमिन हिसाबै जोङो दङ, बेयो जोंनि गोग्गानाय आरो।